खुलुमबाय बयखौबो गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ YouTube चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ आं नोंथांमोनखौ खेबसेबाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आंनि मुङा बिदुर बर', नोंथांमोना नायदों आर'नाइ YouTube चेनेल। दिनै आं नोंथांमोनजों सावरायनो आखायाव लादों आंनि YouTube चेनेल दिनै फाइनालि 20K साबस्क्राइबार जाबाय नोंथांमोननि अननायाव। दिनै जोबोद हेपि नोंथांमोना आंनो बेसेबां अननाय होबाय, बिसिमावलागै दिनै नोंथांमोना आंनो साबस्क्राइबारखौ दिनै बेसेबां कमप्लिट खालामनानै होबाय। आसा खालामो उनफोरावबो बेफोरबायदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थागोन। लोगोसे आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोना अराय सम थागोन। लोगोसे नोंथांमोना नायबाय थागोन, नोंथांमोनजों आं लोगो मोनलायबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना जुदि आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोना कमेन्ट्स हरोबासो आंबो जोबोद हेपि मोनो। दिनै आं नोंथांमोनखौ रोजा आंनिफ्राय नोंथांमोनखौ साबायखर बावहरनाय थाबाय आंनिफ्राय। नोंथांमोननि अननायाव, नोंथांमोननि नायनायाव आंनि YouTube चेनेलाव दिनै 20K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। आरो उनफोरावबो आं बेफोरबायदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय थायोबा उनावबो बेफोरबायदि आं मोनगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय। दिनैनि भिडिअ आं प्लास खालामदेरनानै रायज्लायनो सानदों आंनि YouTubeनि सायाव माबोरै जेनेबा आंनि YouTube चेनेला साबस्क्राइबारा बोरै कमप्लिट जाखो आरो माबोरै जाखो होननानै बुङोब्ला बिनि सायाव आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्राखौ बुंनानै आं भिडिअखौ फोजोबनो सानगोन। लोगोसे आं फार्स्ट अफ अल नोंथांमोनजों आं सावरायना लाग्रोदोंनि आंनि YouTube चेनेला बोरै जाखो होननानै बुङोब्ला फाइनालि आंनि YouTube चेनेला 2016 आं खुलिदोंमोन, बेनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। लोगोसे उनाव आं 2016 आं भिडिअखौ एसेबां बेयाव हगारनाय जायाखै। 2018 आं बांसिन YouTubeआव आं खामानिखौ मावदों। आं दायो YouTubeआव बाराद्राय भिडिअफोरखौ आं हगारनो हानाय जायाखै, हगारथाराखै आं YouTubeआव। आसा खालामो आं दिनैनिफ्राय लानानै नोंथांमोनजों बायदिसिना YouTubeआव आपडेट फैनाय बेनि सायाव आं नोंथांमोनजों फोरमायलांनो नाजागोन आरो नोंथांमोननो खिन्थालांबाय थानो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि जा आपडेट नोंथांमोना मोनगोन आरो आं जा बाथ्रा बुंनाय नोंथांमोनजों आं फोरमायलांनो नाजालांबाय थागोन। नोंथांमोना जुदि आंखौ अराय सम सापर्ट होलांबाय थायोबा बेफोरबायदिनो आं YouTubeआव अराय सम नोंथांमोनजों थाबाय थागोन आरो खामानि मावलांबाय थागोन। आरो आङो जेब्ला 2018 जाबाय अब्ला बे समनिफ्रायनो आं YouTubeआव खामानि मावबाय। आंनि YouTube चेनेला बेफोरबायदिनो साबस्क्राइबारा जोबोर खममोन। फैयै दायो 2019 बोसोरसेयाव आं बेसेबां कमप्लिट खालामनानै लानो हाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो बेफोरबायदि नाजालांबाय था। नाजायोब्ला जों गासिबो खामानिखौ मावनो हायिनि जेबो माबायानो गैया। गासिबो खामानिखौ जों नाजालांबाय थायोब्ला गासिबो खामानिखौ जों मावनो हायो। भिडिअ'आव मोजां कन्टेन्ट जानांगोन आरो लोगोसे मोजां भिडिअ हगारबाय थानांगोन। आंनियावबो बेफोरबायदि मोजां भिडिअ गैयाखै होनना बुंजायो। मानो होनबा आं बांसिन वर्ल्ड गोजाम मेथाइ बड' बेखौ हगारबाय थानाय जायो। नाथाय नोंथांमोना गोरोन्थि साननो हागौ जे आंखौ रांनि सायाव हगारबाय थादों। दिनै आं नोंथांमोनजों बे भिडिअ'आवनो नोंथांमोननो आं फोरमायनो फुलायै बुंनो सानदों। आं गोजाम मेथाइ हगारनायनि जाहोनानो जाबाय जे जोंनि गोजाम संफ्रा जाहाथे जों गोमानानै थाया, जाहाथे जों थाब नागिरना मोनो गोजाम संखौ जों, बेनिखायनो आं बुथुमनानै हगारनाय जायो। आं बेफोर संफोरखौ आं रां मोननो थाखाय जेनेबा फैसानि थाखाय बेखौ आं हगाराखै। जास्ट नोंथांमोनजों जेनेबा नोंथांमोनाबो बेफोर संखौ खोनासंगोन, लोगोसे खोनासंना मोजां नांथों होननानै आंनि YouTube चेनेलनिफ्राय आं भिडिअ मोनाब्ला भिडिअ बनायनो हायाबा नोंथांमोना मेथाइखौ हगारनाय जायो। नोंथांमोना आंनि भिडिअ हगारनायखौ अल्ड मेथाइफोरखौ हगारनायखौ नोंथांमोना हगारनांगौनो नाङा। नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव हरबानो जाबाय, नोंथांमोना बुंबानो जाबाय। नोंथांमोना हगारनाङा होमब्लाथाय आं हगारा। फाइनालि आं फ्रेशनि भिडिअ बनायबाय थालांगोन। नोंथांमोननि सायावसो। आं दिनै बारा गोबाव खालामला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। फाइनालि आं जोबोर गोजोननाय मोनदों। नोंथांमोना आंनो 20K साबस्क्राइबार होनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं आंनि थिंनिफ्राय रोजा साबायखर थाबाय, खुलुमनाय थाबाय। अराय नोंथांमोनजों थाबाय थागोन। बाय बाय।